ब्रह्म धोरोम लाइमोन आफाद जोनोम जानायनि गुदियावनो सुबुं माहारिनो गोजोन सान्थि लाबोनो थाखाय मा मावनो गोनां हाबाफारि दं आरो मोनसे धोरोमारि समाज हिसाबै बियो गावनि बर' समाजनि गेजेराव बा माहारिनि गेजेराव आरो गुबुन गुबुन जाथि सम्प्रदायफोरनि गेजेराव मोनसे गोजोन बार्ता होनो थाखाय गावखौ सांग्रांथि दानानै लानाय आरो आध्यात्मिक गियानखौ बेरखांहोनानै बयजोंबो मोनसे खौसेथि आरो गोजोननायखौ खौसेथिखौ बांहोनाय बेनि थाखाय जों दिनै गलाघाट जिल्लायाव दुलाराय ब्रह्म धर्म लाइमोन आफादनि बानजायनायाव आरो गलाघाट जिल्ला ब्रह्म धर्म लाइमोन आफादनि हेफाजाबजों बे हाबाफारिखौ सांग्रांथि मेल हिसाबै लानाय जादों। बेवहाय बे ओनसोलनि गासै रायजो राजाफोरखौ गोबां बिबांनि लोगो मोननानै जों गोजोननाय मोनदों। फैबाय थागोन समफ्राव जों लाइमोन गोहोनि गेजेरजों धोरोमारि मोनसे आदर्शजों समाजाव माबायदि हाबा मावनो हायो, सोलोंथाइ बिथिङाव, रांखान्थि जौगानायाव बा आध्यात्मिक बिथिङाव बा बिदिनो समाजनि खौसेथि बा गोजोन सान्थियाव बेखौ लानानै जों दिनै गिबियाव जोंनो माखासे सानसुमै बेक्तिफोरा समाज दानायाव मा दफा होना गालांदों बेखौ मावफुंनो थाखायनो जों दिनै बे हाबाफारिखौ लानाय जादों। बे सांग्रांथि मेलल'नो बेवहाय बेनिखायनो गासैबो आइ आफामोनखौ लोगो मोननानै बे हाबाफारिखौ लानायाव जों आफादनिफ्राय गोग्गानाय मोनदों। बर' लाइमोनखौ होननानैल' जों दिनै थोंजोङै जोंनावल' दुसिनानै लानो हानाय नंला। सारा जोंनि सुबुं माहारिनि गेजेरावनो दिनैनि मुगायाव लाइमोन समाजाव माखासे गाज्रि मुवाफ्रा बांसिन साग्लोबनो हमबोदों बियो नंगौ। नाथाय बिनि गेजेराव जों माखासे सिनियर सिटिजेन्सफोर जायफोर गोरों गोरा समाजनि गागि सुबुंफोर बे बिथांमोनहा बे लाइमोनफोरखौ गेबें लामाजों थांफिनहोनायाव गोबांखिनि अबदान थाबावनांगोन आरो गोबां राहा दिहुनना होबावनांगोन। अब्लासो जोङो जोंनि दैदेनगिरि एबा गारजेन बिथांमोननि नाजानायनि सानस्रिया बेरखांगोन। अब्लासो जों लाइमोन समाजखौ मोनसे गेबें लामायाव मोनफिनगोन होननानै जों आसा खालामो। दिनै जों लाइमोनखौल' दाय होनानै हगारनो नाजायोब्ला जानो हागौ बेवहाय जोंहा समाजानो माखासे दाय गोरोन्थि थाबावगोन। आं बेखौसो बुंनो नाजायो। आरो धोरोमारि बिथिङाव गोसो होनाय होयै बाथ्रायाबो बेनो जों लाइमोनफोरखौ आंगो खालामनो हानाय सानस्रिखौ जोङो समाजाव दाना लाग्रोनांगोन। आं बेखिनिखौनो बुंबाय।